जारलालै साननै उनाव एगजाम अबे मोनसेखौ फरायखोबाव नोंलाय बेखौ नायबा बेबो इम्परटेन्ट नैखौ नायबा नैबेबो इम्परटेन्ट बेबो इम्परटेन्ट अबे मोनसेखौ फरायखोबावनो आयु खर' गिदिंनाय खर' सुबुंसो मोनलायलांबाय आङो मा खालामबावनोलै अबे मोनसेखौ फरायखोबाव नांलाय फेलसो जाखासिगोन फाक्का बे साननैयावलाय अबे मोनसेखौ फरायखोबावनोब्रा जिखुनु हक होद जा हायो फरायग्रोनोसैलां दसे एसेबाबोथ' फरायखांनायफ्रा फैबायबा लिरनो हागोन ना नैखौनो फरायग्रोनोसै आं आयौ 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 दस्राफ्रा माबोरै मोनखाथ'लाय माबोरै फरायोब्रा खर' गिदिंनायसो मोनलायलांबाय आं एसे फरायनायावनो बे साला सुखायो मा सोर मोसौ फिसा सिथोबा एगजाम जानांगौ होननानै रुल बानायजेनामोनब्रा बे मानसिखौ मोननांगौबा ब्लेड गोबावजों बिगुरखौ ब्ला हाब्लाना संख्रि सागोन आं खन्थाखौ दस्राफ्रा माबोरै मोनखासलायोब्रा माबोरै फरायो आयौ बे एसे फरायनायाव खर' गिदिंनाय खर' सानायसो मोनलायबाय आङो माबोरै लिरबावनोलाय फरायबा माथो गोसोआव थाला बबेखौ फरायबावनो नट्सबोथ' गैखाया माखौबा फराय बे जोंनि क्लासनि टपारनाव ने फन हरनानै नट्सखौ बिहरनांसिगोन बे सुवारनाव थाखाथारगोन टपार मानसि नट्सआ बेनाव थाखाथारगोन बेनावनो बिहरनांसिगोन नोङाब्ला फेल जाथारगोन ना बेखौथ' हाजोबखाबाय हानायालाय अब्लाबो एसे मोजां फरायबावगोन आं थांनाय एगजामाव 80आव 76 मोनदां एबार 80 लाखिगोन आं मोजां फरायबावनोसै आङो लासिं 4 नाम्बार खम मोनदों 80 मोनाखै एबार 80 लाखिखागोन आङो बेनि माबायाव नांगौमोन सोर फन हरलायखोब्रा लेखा फरायफुनाय टाइमावलाय बेलाय आंनाव मानो फन हरदों हेलौ बासो फरायखावगासिनो नामाब्रा फरायाखैलै सानसे माथिं सोरबा लेखा फरायबाय नामा हिनजावफोरनि गोदै राव आरो टपारफोरनि राव जिउआव फोथायजाया आरो आं फोथायखायाबो नोंगौरा आं फरायाखै आं गेमसो गेलेगासिनो दाबो आंलाय नोंखौ मानो थगायनांगौ दे नोंखि एगजाम खाथियाव लेखा फरायालासे थागोनलै टपार मानसिया ओमफ्राय मानोबा कल खालामामोन खोन्थानोसो बावदों आङो माबा आंनो नट्स नांगौमोनलै आंना नट्स गैयाना मानोलाय नट्स गैया जाखो सारानो दाख्लै माथो होजोबदोंलाय सारा होदोंबालाय मा जानोब्रा आं क्लासखौनो लायाबालाय माबोरै नट्स मोननांगौ आंलाय फाग्लालाय आं क्लासखौनो लायाना नों मिथिखायो माथो कलेजाव ओरैनो टाइम पास खालामनोसो थाङो आङो कलेजाव फैबाय थायो ओमफ्राय माथो क्लास लाया नोंलाय क्लास लाबानो नट्स मोनगौना न'निफ्राय फैसा मोननायनि थाखायसो क्लासाव फैफ्लायोब्रा आङो कलेजाव थांनो होनब्ला न'निया फैसा हरोना ओमफ्राय ओरैनो फैसा बिबा हरलाबाया कलेजाव थांनो क्लासाव थांनो होनबा फैसा हरो न'निया बेखायनोसो आङो फैसा मोननायनि थाखाय कलेजाव फैफ्लायोब्रा सोर क्लास लानांगौब्रा बरिं मोनसे टेबोलाव जिरायनानै बे मास्टारनि लेक्सारखौ बेसे खोनासंबाय थानो खोमाफ्रा माबा गहांसो मोनलायलाङो आं बेबायदि क्लास लानो हायालै बिमा बिफाया एथ' मोजां फरायनो चान्स होदों नोंखौ मानोथो फांफुं खालामो नोंलाय मोजाङै फरायबानो जायोना दस्राफोरा नों बायदि चान्सखौनो मोना माथो फरायनो लुबैबाबो नोंहा एथ' मोजां फरायनो चान्स मोनदों गावहा फालथुसो खालामो मोजाङै फरायनांगौना होद सुवा नोंहालाय आंखौ लानानै मा टेनसन जाखो गोदाव सोराव आं मा खालामा आंनि गोसोब्रा आबौ होलांनाय हायानो गांलाब दं आंना जाख'लायनोसो हाया माथो नोंहा नोंनिखौ सानब्रा आंहा आंनिखौ सानगोन आंहा सम्पथिया मेरलाखा आं मा खालामा आंनि गोसो नोंहा नोंनिखौ सान नों आंनो नट्सखौ हरना हरा बेखौ बुंब्रा लोगो हिसाबैसो बुंदों आङो गाज्रि मोना दे नट्सखौ दे दाहाय लांफैबानो जाबाय मोना दे दा मोना लायगोन आं नट्सखौ मिथिबाय दा थांनायनि सिगां कल खालामगोन आं दे दोनबाय मोजां खोथा बुंबाथ' मानसिफ्रा खोनासंखाया बेखायनो मानसिफोरखौ बुंनोसो बालायलाङो आं बोसोनोबाबो दायसो जायो चान्स मोनदों मोजाङै फरायबानो जायो बे रागा जोंलाबायबाय मा जाबावनांगौ मानसिफोर खोथाफोरखौ खोनासङा दसे फरायबावनानै दुगैनोसैसो आं गरम मोनबाय
बखिनो होदों थफार मानसिबाथाय एसे अभार सिमार्ट जामारोलै मानसिफ्रा गोरोंखायनो अभार सिमार्ट नामाथाय बे थफारफ्रा माखौ लानानै दुगा फासनेथाय है जिखुनु हक दसे फरायबावनोसै बे फरायनायफ्रा फैफ्रांबायगोन खोमा एसे नायनांसिगोनलै साननैल'थारसै नट्स मोनबाबोलाय अबे बारखौ फरायख'नो हाबावनोब्रांलाय होद जिखुनु हक एसे फरायफिनबावनोसै आं टाइमाबो जाबाय माथो थांनांसिगोनलै ओजोंनो फरायनोसै आंबो फरायथ'ला टाइम बारा जाबाय दा माबाखौ हानाय नङा मेकआप खालामनो हानाय नङा दानो एसे सिगां थांखानानै कलेजावनो दसे नायबावनोसै आं 30 मिनिट दंबावोमोन दंनायालाय अब्लाबो कलेजावनो नायनोसै आं लेखाखौ फरायथ'ला दा गारि मोननाय नङा आमि आं थांसै दे मेगिखौ जालांला टाइम जाबायनो आं दा जाफैफिनगोन दोनबानो जाबाय ओम इसोर भगबान अबंलावरि आनान गसाइ इसोर भगबान आंथ' जेबो हायालै दिनै एग्जाम जोंना सोरबा टपार सोरबा गोरोंनि खाथियाव मोनथारलै इसोर भगबान नङाबाथ' आं फेल जाखागोन जेबो फरायखायाखै आरो फरायदोंबाबो हाखायाखै भगबान नों आंखौ टपार बा सोरबा गोरोंनि खाथियाव मोनथारलै आंनि सिटखौ जुदि नों बिदि मोनहैयो अब्लाथाय आं नोंनो दाउ मासे बावगोन माने होगोन आरो नोंनि नामाव खुनुरुखुम फार्स्ट पार्ट मोनबानो जागोन हे सर भगबान थुब जरा सावनानै होबाय आङो जरासे सावो सोरबा आंनि मोनथाम सावबावदों हे सर भगबान खुनुरुखुम फार्स्ट पार्टल' मोनोलै टपारफोरनि खाथियावल' मोनो आंनि सिटखौ भगबान टाइमावथ' जाबायलै थांनांसिगोन एसे एडभान्स थांखानानै एसे गोरोंजों एसे रायज्लायनांसिगोन मुंफोरखौसो लानोसै नामा ब्रा थांनांसिगोनलै माबा फावथेनखौ लायाखै एडमिटखौनो लायाखै फाग्ला बावदोसो माजों एग्जाम होगोन एग्जाम टाइमा जालायलांसै एडमिटखौ बहाय दोनफ्रांखोब्रा फावथेनाबो बबाव थालायखो टाइम जानायाव टाइम फावथेनाबो बबाव थाखोब्रा फावथेनबो गैबावला बहाय दोनसफ्रांखांलाय जेबो नङालै दा सोरनावबा कलेजावनो एग्जाम होग्राफोरनाव दार लाथ'नासो लिरनांसिगोन मोननै मोनथाम लाबोखायोलै सोरबा सोरबा लाइसनाव लाथ'ना लिरनोसै आङो टाइमाव जासिगोन आधा घन्टाल'सै थांनांसिगोनलै